बिटिआर बासि हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों खारन नैबेबायदि नेशनेल गेमफोरा बेबायदि रुरेल एरियायाव जाया आरो गिबि खेबनि थाखाय बियो डिमाकुसि स्टेडियामाव 21 जुननिफ्राय आरम्भ जागोन 26 जुनसिम आरो बियो बे फिल्डआव गासै 8 रायजोआ बाहागो लागोन आरो बेखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु नेशनेल गेमआ बे जायगायाव गिबि खेबनि थाखाय जागोन आरो बै ओनसोलनि गासै फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना बिराद गोसो गुदुं जानानै दङ 21 अक्ट'आ माला मोनफैगोन आरो बे गेमखौ नायनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरो फुल माने बे फिल्डनि गेलेनायनि थाखाय जिखिनि प्रिपेरेसन नांगौ बियो मथा मथि माने जोबनायनि लामायाव गाबोन बियो गेमा आरम्भ जागोन 21 अक्ट' खालि आरो बे हिसाबै जोङो रायजो राजानि जानानै बा नैबे कमिटिनि माने जानानै जोङो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बयबो लोब लोब बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो आरो बियो रायजो राजानिसिम मोनसे मेसेज थांगोन नेशनेल गेमखौ जोङो ओरैनो सिटिफोरावसो थांनानै नायनो गोनां जायोमोन आरो जिहेतु बे रुरेल एरियायाव गिबि खेबनि थाखाय जादों बे हिसाबै बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा नेशनेल गेमखौ नायनो खाबुखौ मोनगोन आरो बेखायनो जों खावलायदों बयबो लोब लोब फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो बेयाव खुनु टिकेट लानाय जानाय नङा फ्रियैनो बेयाव बयखौबो सोनाय जागोन आरो बे हिसाबै बे खाबुखौ लानो थाखाय बयबो जाहाथे साखाफारा जायो बेखौ जोङो खावलायबाय दासिम माने जिहेतु 8 रायजोआ बेहाय बाहागो लागोन दासिम बेसेबां माने हानजाफोरा सफैयो दासिम गासै 7 रायजोआ बेयाव मोनफैनानै दङ आसामा अलरेडि दंखायो थांनाय मे दाननि 25 तारिखनिफ्रायनो बेयाव केम्पआ जानानै दङ आरो बियो टिमा अलरेडि गुजरात पन्डिचेरि राजस्थान बेखिनि टिमा मोनफैनानै दङ वेस्ट बेंगल बेनिफ्राय बाखि जिखिनि फैबावनो दङ 3 बियो फैबाय थादों दिनै मोनफैनायनि खोथा दङ हरनि गेजेराव गासिबो टिमा मोनफैगोन जानाय थानायनि थाखाय जानायनि माने बेबस्थाखौ जोङो ओरैबायदि खालामदों जि जायगायाव हटेलाव बिथांमोनखौ दोननाय जादों बेयावनो बिथांमोननि जानाय जेरैबायदि बिथांमोना लुबैयो बिथांमोननि रायजोआव जि माने जानाय लोंनायखौ बाहायो बे मते मेनुखौ जोङो बाहायबाय थादों गांव थोड़ा दूर है गुवाहाटी से लेकिन गांव अच्छा है और फैसिलिटीज़ भी ओके है ग्राउंड भी अच्छा है तो इधर दूर होके गांव में अच्छा फैसिलिटीज़ में मतलब मैं नहीं सोचा लेकिन अच्छा है सब अच्छा है और ये पहला है टूर्नामेंट जो यहाँ हो रहा है तो इन फ्यूचर अच्छा इधर अच्छा और एक टूर्नामेंट होगा तो अच्छा होगा गांव के लिए और इधर का लड़का लोग फुटबॉल में आगे इंडिया के लिए नेशनल टीम के लिए खेल सकता है इसलिए अच्छा होगा नोंथांमोनहा NBNN नार्सिं फरायनो गोसो दं नामा जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो